हेलौ लोगोफोर जाय जायनो बिबार नांगौ आंनि भिडिअखौ शेयार खालाम आरो आंनि पेजखौ फल' खालाम होमबानो आं नोंथांमोननो बारनै बारथाम बिबार हरगोन। होमबा गोबाव खालामालासिनो गासैबो आंनि भिडिअखौ शेयार खालामदो फल' खालामदो आरो लाइक मोनसे खालामनानै होलांदो। वाइला नोंनावलाय मालानि बिबार थालायखोब्रा नोंनावथ' बिबार गैयामोन ना बबेनिफ्राय बिबार मोनखो नोंलाय? बिबार गैयाथ' आरो हरदो फैसा 100 थाखा आं बिबार बायनानै आं रानना हरनोसै मानसिफोरा आंनि भिडिअखौ साफा सानै शेयार खालामबायानो हरदो बिबार बायनो फैसाया। वाइला जामाइले फैसा थाइसेबो गैया आंनाव बबेनिफ्राय मोनना नोंनो आङो बिबार बायनो फैसा होनांगौ जाखोब्रा ताइ बे बारिनि बिबारफोरखौनो बारसे हरबा जाया होमबा? हे बिदि नङा आं खोथा होखाबाय आंनो बिबार बायनो फैसा नांगौ नङाबा आंनि फलोअरफोरा आंखौ गाज्रि मोनगोन। आब्बा फैसा हरनोबा हर आंनो बिबार बायनो मानसिफोरा बिबार मोनाबा दुखु मोनगोन आरो मालाय बयबो बिबार रानलायलायबाय थायो। ता रोंलाय आङो दा आंनाव फैसायानो गैयाबा माखौ आं बिबार बायनो नोंनो फैसा होनांगौ जाखोब्रा आंखौनो फानदोलै नों आंखौनो फानदो। नोंखौ सोरबा बायोबाथ' आं नोंखौ फानखाथारगौमोन। लोगोफोर नोंसोर सोरबा अमा राजाखौ बायनो नामा? बायनोबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। अके बाय लोगोफोर।